गोजोन बेलासिनि रादाबाव बयखौबो बरायनाय थाबाय। दिनैनि 2022 मायथाइनि 2 सेप्तेम्बर फैदों बा गुबै आयदायाव। दुलाराय बिटिआर सरकारि नङै गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि गौथुमा भेन्सार फरायसालिखौनो सरकार खालामनो दाबि दैखांदों। धेमाजि जिल्लानि बाहेर जनाय ओनसोलनि माखासे दैबानाजों न' बां खहा जानायखौ दिनै बिटिआरनि गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथांजों लोगोसे बुंथिगिरि काथिराम बर', एम रेरुवा नार्जारिमोना दिनै नायदिंहैदों। चिरां जिल्ला रुनिकाटा फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय 4 किल'मिटारसो साहा जानथायाव थानाय लावख्रिगुरि, थलापारा, 3 नं सामु दैसा, गुसुं दैसा आरो उदालगुरिनि थांग्रा लामा नाकेथारा बाजाराव दिनै हाग्रानि मैदेरा ओंखारबोना गेलामाला गला न'फोरखौनो बोबाय बिसि खालामो। बे बाजारनि बिगोमाफोरा निस्तु बरगयारी आरो खालि नार्जारिमोन। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला गला न'आवनो फाननो थाखायनो सोनानै दोननाय माखासे गोबां जाग्रा मुवा बेसादफोर जेरै माइरं, दालि, सामब्राम, संख्रि, बानलु बायदि बायदि जालांजोबो होनना क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मैदेरखर गामिनि थागिबि आसाम सरकारनि हारिमु डेपुटि डाइरेक्टर लोगोसे बिटिसिनि हारिमु बिफाननि बारग' खनजनआ हरखाबै रुंसारि जाबाय होनना फोरमायदों। मख'नो गोनांदि बिथांनि रुंसारि जानायाव क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' हारिमु आफादजों लोगोसे ओनसोलनि गोबां आफाद गौथुमफोरा दुखु मोननाय फोरमायदों। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामगोन होनना मिजिंथिबाय।